मटिवेट खालामबोदों कारण 20-25 लाख बर' हारिनि जे सुबुं अनजिमा जे संख्या बेयो जुदि भारत बायदि 130 कोटि थानाय बे हादोराव जुदि जों सार्भाइव जानांगौब्ला बा मुलुगनि जे 600 to 700 माने क्रर पपुलेशननि गेजेराव जों जुदि सार्भाइव जानांगौब्ला जोङो जुदि जुजिनानै थांना थानांगौब्ला जोंनि सोलोंथाइखौ मजबुत खालामनानै साफ्रोमबो जोङो मोनसे लेभेलसिम जोङो गावखौनो सुबुं धोन हिसाबै सोरजिनानैसो जों सार्भाइव जागोन दा बेखायनो दिनै बिजनि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा चिरां जिल्ला एबसुनि मददआव नैबे बर' बाजारनि नैबे नब्लाङाव फोरोंगिरिफोरखौ लानानै लवार प्राइमारि आपार प्राइमारि हाई स्कुल हाई सेकेन्डारिनि टिचारफोरखौ लानानै सावरायदों आरो टिचार्स मिट लादों बेयाव जथेस्थ' माखासे जेंना जेंसिनि खोथाबो रायलायदों फारसेथिं गुन गोनां सोलोंथाइखौ बांहोनायनि थाखायबो रायलायदों आरो चिरां जिल्लायाव नायोब्ला थांनाय 2 बोसोर कनजिकिउटिभ 2 इयार्स मेट्रिकनि रिजाल्टआ मोजां गुणोत्सबा माने एसे गाहायाव दङब्लाबो बांद्राय ल'बो नंद्राया मोनसे लेभेलाव दङ आरो बेनि रिजाल्ट गाज्रि जानायनि माखासे थासारिफोरखौबो बुंदों एक्सटार्नेलफोरनि प्रब्लेम माखासे इभालुएसननि प्रब्लेम दा बेफोरखौ नायनानै फिउचाराव 2026नि मेट्रिकनि रिजाल्टखौ बोरै मोजां खालामनो हायो आरो जोंनि लवार प्राइमारि आपार प्राइमारियाव जोङो गथ'फोरखौ बोरै फरायनायाव बांसिन माने मबाइल आरो स्क्रिन टाइमनि विकल्प नोङो टेक्स्ट बुकआव क्लास आवाराव न'आव फरायनायाव जोङो लेखायाव बांसिन बोरै माने बिथांमोनखौ एंगेज खालामनो हायो बे खोथाफोरखौ जोंहा जथेस्थ' रायलायनांगौ दङ फारसेथिं बर' मिडियामनि एनरलमेन्टआ जथेस्थ' खमायलांदों एनरलमेन्ट खमायनायनि थाखाय स्कुला थैलांगासिनो दङ आरोबाव एनरलमेन्टआ दा बिल' जालांगासिनो दङ बिटिआर सरकार आसाम सरकारा टेट एपइन्टमेन्ट होदों आरो होबावगोन जों मिथिनायाव थेवबो सिंगल टिचारनि जि माने हार दाबो बियो दंबावो खारन सासे टिचारा एपइन्टमेन्ट मोननानै जेला जइन जायो बेनि उनाव बियो आदार माने साख्रि जेला मोनो बा जायफोरा एलिमेन्टारि टेटआव बिसोरो जइन जादोंमोन ग्रेजुवेट टेट आरो पिजिटि टेटआव बिथांमोना जेला साख्रि मोनबाय बे पस्टआ खालि जालायबाय बे मोनसे सिस्टेमा माने सोलाय सोल' जाबाय थानायखौ जों नुदों दा बेखायनो जुदि खेबसे बा खेबनै राउन्ड आसामाव आरो बिटिआरआव जुदि टिचार एपइन्टमेन्टआ जालांबावोब्ला एलिमेन्टारि आरो सेकेन्डारियाव जोंनि टिचारनि क्राइसिसआ फिलआप जागोन आरो टिचार थायोब्लासो स्टुडेन्टआ फैगोन टिचार गैयाबा स्टुडेन्टआ फैनाय नङा खारन गार्जेनफोरजों जेला जों मबिलाइज खालामदोंमोन बे खोथायानो गार्जेनफोरनिफ्राय कुइसना फैदों जे फोरोंगिरि गैयाबा जों माबायदि गथ'फोरखौ हरगोन आरो सोर फोरोंगोन बे खोथाफोरा दिनैबो कनसार्न आरो बेखायनो जों सानो जे दुलाराय बर' फरायसा आफादा आसाम सरकारजों मोनफ्रोमबो इस्युखौ लानानै जोङो जेनुइनलि जोङो डिबेट बार्गेनिं आर्गुमेन्ट होबोदों आरो बेखायनो 7 बायाव एकाडेमिक अफिसारनि जि पस्ट दङमोन बिनि एपइन्टमेन्टआ जानो थांगासिनो दङ समग्र शिक्षा अभियानाव जाबाय एससिआरटिआव जानो थांगासिनो दङ आसाम टेक्स्ट बुक प्रडाक्शन एन्ड पाब्लिकेशन कर्परेसनाव जानो थांगासिनो दङ आरो बे जोंनि दाबिखौ बर' फरायसा आफाद थुनलाइ आफादनि दाबिखौ मानिनानै सरकारा मावदों अंगनबादि सेन्टाराव जोंनो टेक्स्ट बुक नांगौ बर' मिडियामाव टेक्स्ट बुक नांगौ बिनि मेटारखौ लानानै सरकारा दा टेक्स्ट बुक होनो थाखाय बिथांमोना रेडि जाबाय बेफोर इस्युसफोरखौ एबसुआ जेब्लाबो जोङो मावलांगोन आरो एबसुनि हाबा मावनायाव सोलोंथाइखौ लानानै मालाबाबो कमप्रमाइस थानाय नङा